guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो आयो बिराद हेपि आं बे बुस्थुखौ सिगांनिफ्रायनो लानो सानबाय थादोंमोन खिन्थु लानो हाथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय मानसिफोरा जि रिल्स भिडिअ मोजां बानायो माने मबाइलजों बानायबाबो मोजां नुयो अब्लाबाबो माने केमेराजों बिदि मोजां लेन्स थाबा मोजां नुयो नालाय बेखायनो आं बिराद लुगैनानै दङमोन ओमफ्राय नोंथांमोननि मददावनो आरो माखासे कमिटिफोरनि मददावनो आं बेखौ बायनो थाखाय दिनै हासिगोन थांगासिनोसो नालाय हाबाय होनना बुंथ'ला स' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आंनि जिहेतु हेपि मोमेन्टस आंनि जिहेतु मोनसे बुस्थुखौ मोननो हानाय बेखौ शेयार खालामनो नागिरदों आङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो थेंक यू सो माच जाय बिथांमोना आंखौ बैसागु प्रग्रामनि थाखाय लिंहरदोंमोन बिथांमोननि अननायावनो रंजाफानानै जाखिनि आङो रां मोनबोबाय बेजोंहाय आङो आंनि सिगांनिफ्रायनो बायनो लुगैबाय थानाय लेन्सखौहाय आं दिनै बायनो नागिरबाय मा लेन्स मोनथाय आं दाख्लैनो अर्डारखौ होनानै दोनदों माने डाइरेक्टलि मोना नालाय मालाबा बेखायनो 85mm लेन्सखौहाय आं अर्डार खालामना दोनदोंमोन स' दिनैहाय फन फैबाय आरोना मोनफैबाय होननानै बेखायनो आङो थांनो नागिरदों लायनो थाखाय नोंथांमोनाबो नायलांबाय था माबायदि आं एक्साइटेड माबायदि जागोनथाय भिडिअआ अलरेडि आंनावथ' सनिनि S7 III केमेरायाथ' दंखायो ओमफ्राय बेवहाय बे लेन्सआ गैयामोन आरोना 85mm स' बेखौनो लायनो थांनो नागिरदों जों दायो मोनफैबाय $55mm f1 9,002 देखी नहीं এটা খুলে এনে দেখো আসুন শুনছিলাম नै बेनो आंनि सनाया बे सनाखौ मोननो थाखायनो बिराद गोबावनिफ्राय हास्थायनानै दंमोन बे सनाखौ मोननो थाखाय नै बे सनाखौ आरो होलायनांसिगोन मा होनबावनो उपायथ' गैया गाइस नै दानानै थांगासिनो जोङो दा रिक्सायाव गाखोनानैहाय ओमफ्राय दायो माइरं गैया न'निफ्राय लाबोआखै बावगारदो माइरंआनो जोबना थांदों जोंनिया माइरं बायहैनांगोन दायो माबा माबि बायनांगोन जोंहा मादैमोनबो फैदो नालाय फैलायबाय नै गाइस माबा मोनसे जालांसै बिराद गोबाव जाबायमोन जायैया जानोसै बेसे गोथाव नुदोंलायनो जाथावना जाखांबाय संनानै दुगैनानै गोजाजोंहाय थांनोसै दायो hey जोबै नांला लायलांलायबाय ओमफ्राय सिटि सेन्टाराव थांनायावनो आगै सासे आंखौ सिनाय मोनबाय आरो ओमफ्राय इन्सटाग्रामनि फट' देखायनानै आंखौ होनबाय नों बे इन्सटाग्रामनिया बेयो ना होननानै ओमफ्राय आं सानदों मानो रायलायाखै होननानै ओमफ्राय बे इसाराजोंल' देखायदों आरोना अन्थ'थावनो जि समायना गथ'आ ओमफ्राय बिमाया बर'नो उनाव इन्स्टायावहाय आं मेसेज खालामबाय मोनबाय ओमफ्राय बिमाया बर' ओमफ्राय बिफाया हारसा ओमफ्राय गथ'आ आंखौ नायोनो आरो ओमफ्राय आं जि दुखु मोनबाय आयु जाहा दुखुआबो देनां बिदिनो जागोन नामा जेनेबा नुनायावथ' जेबो जाम्बि-बिबो नुवा जोंफोरबायदि जेनेबा नों आं जोंफोरखौ जेरैबायदि नुयो बेबायदिनो नुयो आरोना ओमफ्राय खालि माथोल' रोङा अन्थ'थावनो गथ'आ
स' आं सिटि सेन्टारनिफ्राय मा बायना लाबोखो बारा बायना लाबोआखै मोनब्रै मोनबासो बायना लाबोदो आरोना क्लिप्सफोर ओमफ्राय हेयार बेन्ड मोनसे ओमफ्राय खांख्राइ स' नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबाय थादो मोनसे माने अकेसनेलि लाजानायसो आरोना दैलि वेर बिदि नङा आरो दैलि लाजानाय नङा गाइस एप जोंनि ससाइटियावहा फांसन खुंनो नागिरदों बैसागु फांसन वाव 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 वा स्टेजआ नै स्टेज हेलो गाइस মই নতুন স্ট্যান্ড কিনিছো গোপ্ৰৰ সেইকাৰণে মই চাই আছো কেনেকুৱা দেখা পায় ভিউজ বিলাক ওয়াও গাইস মোক গোপ্ৰ নালাগিল মোৰ ন হে কিবা এটা বঢ়িয়া বস্তু কিনি লৈছো যে লাগছি দে ৰব মই অকমান বাহিৰত যাই কিনে দেখাও বগৰীটো খাইলো আৰু এটা দুটামান গাইস বহুত দিন হৈ গল দেই ৰ অকমান বাচাব লাগিব এইকেইটা বস্তু কিটা ওয়াও গাইস পৰি নগলে হল ভাই চাও Wow! Azir pura rumah taman video lo mau pani baru guys. So. Nah, yang ya parcel supaya na PS ini fry angke. Sponsorship. Nah guys, PSC ni fry fideng angiyawhai moनसे parcel. Ma tangiyawhai. Oh, thank you so much PSC. Bokor जालाले आंनि बाय शेडो पेलेट खोमा वाव खाथियाव देखायफैदो मा बुस्थु नै मोनसे हरदों बिदि हे लाभ मार्क योर डेट्स ओमफ्राय जाबाय इयो आइ शेडो प्राइमार PSC नि ओमफ्राय नैबेनो जाहैबाय PSC निफ्राय आइ शेडो हरदों आङो गोदानै लन्च खालामदों बिथांमोना बेखौहाय वाव आइ शेडो एसे बायनानै फैदों मोनसेयानो इयो नै मोनसेया नै बाट कालारफोरा बिराद मोजां थेंक इउ